मानसिखौ समालोचना खालामनो हानाय मोन्थाय गैया। थारैनो बे समावहा बुंनांगोन सासेबाव आरोबाव कास्टम बसुमतारी बिथाङा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि मोनसे समनि जेब्ला आफादगिरिमोन बिथांनि उन थानानैनो बिथांनि आसि हमनानैनो गोबां बाथ्रा गोबां माने सोलोंबोबाय। नाथाय दायो कास्टम बसुमतारी बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुङो आथिखालनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ जे गेसाव बायदि बायदि गोबां माने जाय बाथ्राखौ जों दिनै स्टुडिअ'आव बुंजाया। दा बेनि सायाव मा बुंगोन बेबायदि सुबुंनि सायाव? कास्टम बसुमतारीखौ जोङो एसे एक्सरे खालामनानै नायोबा एसे माने बेखौ बिजिरनानै नायोबा जों नुगोन। एबसुआव दंमोन बेयो न' डाउट एबसु हिसाबै एबसुनि खामानिखौ मावफैबाय। एबसुआव माबायदि सिगांनिफ्राय फैदों फैयाखै बेखौ जों मिथिला। बियो खेबसे लागैनो सेन्ट्रेल कमिटियाव मोनफैनाय बायदि जाबाय बियो मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै खामानि मावफैनानै लागै थिगानो दङ। खिन्थु बेयावबो बियो मोजाङै टिस्टिनो हायाखै। मोजाङै टिस्टिनो हायैनि कारना जाबाय एबसु बायदि मोनसे संगठनाव जोंनि सामाजिक बिरोधि खामानि मावनाया थानो हाया बियो। आरो बिब्दिनो बियो सामाजिक भाबै मोनसे दाय खालामना लानायनि थाखाय बियो एबसुनिफ्राय होखार जाबाय। एबसुनिफ्राय होखार जाखांनायनि उनाव बिथाङा मा खालामखो? बियो जातिखौ एसेबां अनग्रा मानसिमोनबा बियो आसामिस सुबिनिस मोनसे जातिजों सालायजानाय आसामनि मोनसे माबायाव एजेपि होननाय जि मोनसे राजनितिक हान्जा बेयाव माने हाबहैनाय नङामोन बियो। जाय मानसिफोरानोखि बर'फोरखौ बिराद गादबनानै फैनो नागिरनाय मानसिफोर बै मानसिफोरजों थाजाबनानै खामानि मावहैनाय नङामोन बियो। गावहा जुदि मोजां मोनब्ला गेसेवा सोरोंब्ला आरो बिनि उनाव बिनिफ्राय फैखांनानै हाग्रामा महिलारिजों थाफैनानै जे जातिनि जायफ्रानोखि गेदेर गेदेर जोंनि खामानि मावबोनाय मानसि जोंबो दिनैसिमबो माने हाग्रामा महिलारिखौ जिखिनि जोंनो जातिनि थाखाय कन्ट्रिबिउसन होबोदों बेनि थाखाय जों बेखौ सनमान खालामो। दासिमबो जों बिथांखौबो गाज्रि सेन्सआव समालोचना खालामफेराखै। राजनितिकनि दिगाव जों मबेबा समाव माबा मोनसे बुंनो हागौ खिन्थु बिथाङा जे जोंनि बिराद गाज्रि जों दासिमबो बेखौ बुङाखै। दा समालोचना खालामनायनि नामाव जाय मानसिफ्रानोखि जोंनि जातिखौ फाउन्डेसन खालामनो थाखाय सान हर सेस्था खालामगासिनो दङ बेबायदि मानसिखौ गाज्रि होननानै बुंनो हानायनि कास्टमनियाव जेबो मोन्थाय गैया। आरो बेबायदि मानसिया जोंनि समाजनि थाखाय जोंनि बर' जातिनि थाखाय सासे बियादि होननानै जों बुंनो हायो। जाय बियादिफोरानो जोंनि समाजखौ नस्थ' खालामदों थेर बेथेर खालामदों। समाजनि बेरेखा थांग्रा मानसिफोराथ' जोंनि समाजखौ दानो हाखायाना। आरो बेबायदि मानसिफोरनो जोङो जोंनि समाजा पावारखौ हगारनानै होयोबा बैबायदि मानसिया जोंनि समाजखौ दानो हानाय नङा। आरो आं मोनसे खोथा बुंबावनो लुबैदों जे कास्टमनि बेलायाव जे कास्टम बायदि मानसिखौ लाफानानै कास्टम आरो बिक्रममोनखौ लाफानानै हाग्रामा महिलारिया पलिटिक्स गेलेनो नागिरदोंबा फैबाय थानाय समाव भबिष्यतआव कास्टम बिक्रम आरो प्रहलाद बिथांमोन बायदि मानसिखौ लानानै जे समाजनि बेरेखा खामानि मावग्रा मानसिखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिरदोंबा बियो फैबाय थानाय समाव आरो गाब्र'नायनि अनगायै जेबो जानाय नङा।